Sana oi Sana Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जिरि सनाजों आंजों ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ जाहैगोन इदिनो मालाबा ससे लानानै दोननाय भिडिअ आरो बेफोरखौ गासैखौबो बुजाबनानै मोनसे ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों सानसेयावनो लानाय नङा भिडिअआबो ओमफ्रायो बे कन्टेन्टआ मा जागोनथाय जिखिजाया लाब्रा भिडिअ होननानै बुंनांसिगोन आरो बे भिडिअखौ ओरैनो भिडिअ लानानै दानफिननानै गारनोबो बायो नालाय बेखायनो मेमरि दोनथ'थ' एसे ब्लग भिडिअ बायदि बानायनानै दोननोसै ओमफ्राय जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा जाहा जिरि सनाखौ सोरबा कमेन्टआव बुंहरो आरो फेसबुक पेजआवबो बुङो ओमफ्राय इउटुबावबो साफा सानै बुङो जिरि सनानो फथा गोसोम फुनना हो फथा गोसोम फुननांगौ होननानै बुंबाय थायो ओमफ्रायथ' जाहा जिरि सनानो आं फथा गोसोमखौ फुनबाय थाखायो नाथाय बांद्राय गिदिर फुनाना आङो एसे फिसा फोनो बेयावहाय भिडिअआव मालाबा नुयो मालाबा नुवा आरो खिन्थु फोनबाय थाखायो आरो जिरि सनानो ओमफ्रायो मुसुगुरखौ बेनिखौ फोनफेराखैमोन आरो आइब्र'खौ ओमफ्राय नै दिनै फार्स्ट टाइम फोनना नायदोंमोन आरो एसे जि गाजा बेलेग नुदों ओमफ्राय जोनोमनिफ्राय खनसेबो फोनाखै दिनैनो फार्स्ट टाइम ओमफ्राय माखौबा बुंनो हो सना नों माखौबा बुंनो ना है बुङा दे होमबा खनसे मोसा टिं टिक टिं टिक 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 जोंहा जिरि सनानि पार्सेल सफैदों नै बिब'आ रिसिभ खालामनो नागिरदों आरो हिमानसिया रानि नोंनिया जाबाय दे थेंक इउ होन थेंक इउ मा बियो मा मोजां बुं खाथियाव जिरि सनानि पार्सेल देखायलाय र' जिरि सनानि पार्सेल आगैनि सिनिबा ओइ ज'आव दंबावो मोनसे गोदाननो जिरि सनानि अरे सीधा देखे वाह मोजां हमब्रा जायाखै रोंला बियो बेयाव हम दे नङा ओइ बिजौआव आखाइनि वाव नायदो नोंहाबो नायदिनो दे आरो दे गांबेसे दंबावो बेयो मा लंपेन्ट आरो दंबावो ना दे दोनलायदो बेखौ बे लंपेन्ट मा नायहरबाय थादो नै दे आरो दंबावोबा देखायबावदो मोजां नंगौना नङा दे आरो मा दंबावो लंपेन्ट दे बेसेबां लानाय खिथादो गांथामजों बेसेबां लानाय 371 लानाय ना खोन्था 370 थिग खिथाब्रा गांथामजों 370 मोनबाय गस्ला गोदान फुनबाय साइसनि हान रोंखायोना नङाबा खनसे नोंहा बांद्राय थुख्रा खालामनाङा फिसा साइसनि दोन आरो बिदि लानांगौ आरो खेबसेसो हाबासो
गुंखिखौनो एरजोबनो हाथारा सिं सिङावसो दं माबाजोंसो फैगोन इयो गुंखिया इयो मोनसे मादैमोन आलासि जानो थाङो जोंहा दिनै नङाब्रा मालाबा ओमफ्राय आइखौ लांफाया दे बाबाखौबो लांफाया Mana lampagod. Betul, जों सानैजों थांगोन होनबा Jangan mama ya. Jangan mama ya. Naik ke rumah tuh. नोंखौ आगोर माथो थांगौमोन हजों उदालगुरियाव आबौजों माबा खालामनो मास पास खालामनो left right Sanau. Go. Okay, come. जिन्दो दामला बायगोन माथो गोलैनानै होयो तेरे बेरा नोंसोरलाय जेबो नानो हाबायाव हाबा दानखांनानै जानानै सानाव फैयो आखाइ गुसुजो दांना होनायखायनो थरमबाय थादों आखाइ हाखांबाय आं इनिखौ आगदाथिंखौ हानो हायासै Teddy bear ni mati mama. Ya, teddy bear. हेलौ मा संदो दे मा संदो नायदो मा संनो मा बिलाय नै बियो जाहैबाय वाव बिराद टेस्टि नुखाबाय माथो बेलाथिजों नाथुरजों बाथोन एवगासिनो बोरै माथो नाथुरखौ नुवाखैनो है बे नाथुर गोरलै गोरलैखौ नुयो र' बासिना बिराद गोरलै नाथुर थेफा रौ बिलाय नाथुर थेफा नै नाथुर गोरलै मोदोमनायनि आन्था ओमफ्राय बेलाय बाथोनसो जाबाय बे बाथोन दुन्दियाबो थाखो ओमफ्राय दुन्दिया होनसै होनबानो मोनबाय आरो बेलाय बिथिंजाय कबि बेलाय नायनि कबि आलु बान्दा कबि वाव लाब्रा मोनानि लाब्रा बरिया नालाय बारा रं होआखै हालदै होआखै नै हालदैया एसे खम जाबाय ना मोनाफोराव बारा हालदै जाया माबायालाय संग्राखौ नायदो नै संग्राया बाब नै लोगोफोर नैबेखौ दैमाकुसि बर' साहित्य सभायाव बायनायमोन आं बायाखै आंबो लाबोनो नागिरदोंमोन बेनिफ्राय नायनाल' फैबाय खिन्थु बे खालिनो आंनि फंबाया लाना फैबाय आरो बेखौ डाबल जागौमोन आरो जिखिजाया बहुत बरिया जोंहा जिरि सनाया बिब'जों उन्दुगासिनो उन्दुबाय नै जाहै मानसिया लेखा फरायगासिनो मा फरायदों हे मानसि लेखा फरायदो एगजाम जासिगोन नामा माला फेब्रुवारियाव एगजामा सानदेआव जायो आरो सानदेआवलाय बन्दसो नै ओमफ्राय बिथिं बिमाया फोरोंगासिनो आरो ना मोजां फरायदो हे मानसि नै मामाया इखौ लिरबाय थादोंमोन लिरना मामायासो लिरनांगौ नोंसो लिरनांगौ आंलाय लिरदों आंबो लिरदों मामाबो लिरदों बिथिं बाय बाय मामाबो लिरगोन एगजामाव बिथिं बाय बाय होनदो दे बाय बाय लोगोफोर खुलुमबाय टाटा सुदो या नै दायो दुन्दिया होबाय नालाय बिराद मोजां नुबाय आरो ना गोथाव जाखासिगोन बायदि
sa re ga ma pa da ni sa de sa ni sa pa ma ga re sa Dah. 1, 2, 3, go. Sa re ga ma pa da ni sa. Sa re ga ma pa da ni sa. Sa re ga ma pa. Sa re ga ma pa da ni sa. Ni sa, ni sa. Sa ni sa, ni sa. Sa re ga pa ma ga re sa. Sa re ga ma pa da ni sa. Sa ni da pa ma ga re sa. Nay dari sanaya उन्दुनानै दङ ओमफ्राय जाहा मुथुआ गिटार दामबाय थानायमोन आं खाम जाबाय थानायमोन ओमफ्राय नै आंखौ ब्लगाव लायाखैमोन नालाय आं ओमफ्राय हाबसनना होफैबाय आरो Vlog जागोन ना जायाथाय बियो